Hello everyone, welcome back to the channel. Asa khalamo nangthamon mojangैनो दङ दिनै फ्राइडे जाहैबाय ओमफ्राय दिनै खामानिया ओरैबायदि गोजौआव दङ ओमफ्राय नै जोंना संनाय जागासिनो संनायाथ' नै कुकार राइस बानायसिगोन दांले क्या बना रहे हो कुकर में जो चावल बनाती हूँ ना पुलाव जो भी बोलते हैं उसको जो भी मतलब नाम दे दो बिरयानी टाइप दिनै खामानि दङलै रायजोफोर दिनै भिडिअआ बिराद सर्ट जागोन ओमफ्राय नै नानि मोनहा गेलेगासिनो से हाय भेरि गुड दे होमबालाय दिनै भिडिअखौबो नायलांदो संनाय हाबाफारि स्टार्ट जालायबाय जोंना ओमफ्राय आंहा नै रायता बानायनो नागिरदों रायताया जाहैबाय दहिजों पियाज मिक्स खालामनाय नङाखि थाइबें मिक्स खालामनाय बे बिरयानि नङाबा पुलावफोरनि साइडआव जानो गोथाव जायो दा बेखौ मिक्स खालामसै थाइबेंखौ ग्रेट खालामबाय नै बेबायदि ओमफ्राय बेखौ मिक्स खालामसै होमबानो बरिया जाखायो फुल बे सिम्पल रेसिपि खिन्थु ओंखाम जानायाव बिराद खामानियाव होयो ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थानो बावदों नोंथांमोनहानो मैया ना अर्डार खालामदोंमोन ना फैथारबाय नाया होख्लायनोसै दिनै ना नै कुकार राइसखौ नोंथांमोनानो देखायनि आं जेबो गैया सया आलु बीन्स गाजर बेफोरखौ होबाय प्याज अदरक लहसुन ओमफ्राय हरी मिर्च भूल गया मैं स्ट्रेट माइरंखौ सोमनानै होबाय सिटी मारिबानो मोननैसो रेडी नोंना कुकार राइसा बे जाहैबाय शर्टकाटाव बानायनाय गासिबो Hello. Hello, I like this khana. Is it? You like this? Income ready जाबाय नानियानि हारसिं जागासिनो डॉली कॉल कर रहा था तो डॉली इधर बात कर रहा हेलो आई एम ईटिंग खाना डॉली स्लीपिंग वेल प्ले tomorrow ऐसे बोला इन्होंने बिराद उखिबाय फ्राइडेआवबो ओरैबायदि खामानि जागासिनो दिनै बाजियाथ' मालाय जाखांलायबाय आंहा एसे लेट जाबाय कैसा था Was it good? Okay. शुरू खालामदिनि गाज्रि दामोनसैलै जेबो गैथारा खिन्थु जोंना दिनै अभी इधर मारो नीचे मारो नायगोन सिजोब्बाय दा मेहर नीचे मार नीचे खराब हो जाएगा नीचे मारो हाँ If I'm lost along the way, if I wander रुक जा नानिया उन्दुबायलै एसे खामानि मावबोगोन दिनै खिन्थु बेनि सिगां मोनसे एक्सपिरियेन्स शेयार खालामनो लुगैदों आं नोंथांमोनहाजों जाय इन्टारभिउ होगासिनो आरो जाय इन्टारभिउ होगोन बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन to a different trail. फर्स्ट पॉइन्टआनो जाहैबाय जुदि नोंथाङा इन्टारभिउनि थाखाय कल फैबाय बायोबा जै दिन इन्टारभिउ जागोन ओइ दिन टाइमनि बांद्राय सिगांबो दा सौहै ओमफ्राय लेटबो दा सौहै जुदि नोंथाङा टाइमनि सिगां सौहैबा 1-2 घन्टासो सिगां होमबा नोंथाङानो गोनो गोथो जागोन मा खालामनो मा मानो ओमफ्राय जा इन्टारभिउ लागोन नोंथांखौ बियो नोंखौ अबजार्भ खालामगोन नों मा खालामदों मा खालामाखै माबायदि नोंनि माबाया एक्शन्सफ्रा ओमफ्राय बियो इरिटेटबो जानो हागौ मानोना कैंडिडेट्सफ्रा लाइन इन्टारभिउनि थाखाय फैनाय जायो बे दिनाव नों सासेल' जायाथ' ओंखायनो इन्टारभिउनि थाखाय टाइमलि सौहैनो नाजा Will you forgive me? सेकेन्ड पॉइन्टआ जाहैबाय अनपलिश्ड मालाबाबो दाथां नोंथांमोनहा निजाखौनो ग्रुम खालामनानै ला इन्टारभिउनि सिगां खानाय हास'जा मोजाङै ग्रुम था दारिफोर सिन जुदि दारि सिनोबा गस्लाफोरखौ मोजाङै आयरन खालामनानै थां बेफोर बेसिक हाइजिन नोंथांमोनहा बुजिनांगौ जे इन्टारभिउआरखौ आं बोरै इमप्रेस खालामनो हागोन बे जाहैबाय नोंनि सेकेन्ड पॉइन्ट थर्ड पॉइन्टआ जाहैबाय रेज्यूमे नोंनि रेज्यूमेआ माब्लाबाबो आपडेटेड जानांगोन नोङो मोनसे प्रिन्ट आउट जेब्लाबो लानानै थां जेला नोङो इन्टारभिउआव थाङो एखनबा मा जायो कि इन्टारभिउआरा बिराद बिजि जायो नोंनि रेज्यूमेखौ नायनो हाया जुदि नों सिगाङावबो हरदों जानो हागौ इन्टारभिउआरनो खिन्थु इन्टारभिउआरा बिजि थायो नालाय
एखनबा नायस्लाबनो हाया मानो हाया बे समाव नोंथांनिफ्राय बियो रेजुमेखौ बिथारगोन बियो नायनो थाखाय होमबा जुदि नोंनाव रेजुमे गैयाबा बे मोनसे बैड साइन जायो इन्टारभिउनि थाखाय I'm lost and erased. फोर्थ पॉइन्टआनो जाहैबाय नोंथांमोननि एनार्जि लेभेला मोजाङै थानांगौ नोंथांमोनहा जुदि लासै रायलायो इन्ट्रेस्टेड गैया बेबायदि रायलायोबा मालाबाबो इन्टारभिउआ इमप्रेस जानाय नङा सो एनश्योर दैट नोंथांमोनहा नोंनि एनार्जिखौ एकदम कन्ट्रोलाव दोनो बांद्राय गोजौबो जानो नाङा एकदम लिमिटाव जानांगौ नर्माल खोथा आरामसे कम्फर्टेबली कन्फिडेन्ट रायलायनांगौ नोंथांमोनहा ओंखायनो जेलाबो इन्टारभिउआव थाङो नोंथांमोनहा एनार्जिखौ हाई लानानै थां फिफ्थ पॉइन्टआ जाहैबाय नोंथाङा जुदि नोंनि बिषयाव सोंदोंबा मालाबाबो आंनि खोथाल' दालायराय नों मा नांगौ नों मा खालामनो लुगैदों बेफोरखौल' बांद्राय स्ट्रेस दाहो नोंथाङा मा होनो हागोन कम्पानिनि थाखाय नोंना मा स्किल्स दं मा नलेज लाबोगोन नोङो टेबोलाव बेफोरबायदि खोथाखौ नोंसोर इन्टारभिउअरजों शेयार खालाम ओमफ्राय बिसोरनि ओपिनियन्सबो बि क्वेश्चन खालाम इट्स टू वेज इन्टारेक्शन एखनबा नोंथाङा इन्टारभिउअरखौबो क्वेश्चन सोंनांगौ ओंखायनो नों मा नांगौ बेखौल' फकास दा खालाम खिन्थु नों टेबोलाव मा होनो हायो बेखौ फकास खालाम नों मा स्किल सेट लाबोयो बेखौ फकास खालाम सिक्स पॉइन्टआ जाहैबाय नोंथाङा अनप्रिपेयर्ड जानानै फैनाय इन्टारभिउनि थाखाय जाय इन्टारभिउ लागोन नोंथांखौ क्वेश्चन सोंगोन जुदि बे क्वेश्चन्सफोरखौ नोङो एन्सार खालामनो हायाबा इन्टारभिउआरा आरामसे नोंखौ हमनो हागोन कि नोङो बे रलनि थाखाय फिट नङा नों बे साबजेक्टआव एक्सपार्ट नङा नों बे साबजेक्टआव मालाबाबो फरायाखै ओंखायनो बे इम्पर्टेन्ट जायो कि नोंथाङा साबजेक्टखौ फरायनानै थां ओमफ्राय जे लाइनाव थांदों बे लाइना नोंनि इन्ट्रेस्टजों मिलिनांगौ नङाबा मा जागोन इन्टारभिउआ नोंथांखौ रिजेक्ट खालामनो हागौ बे क्वेश्चनाव फिटमेन प्लस अनप्रिपेयर्ड बिसोर मोननै जिनिसखौ नोंथांखौ नायथारगोन If I cry, सेभेन पॉइन्टआ जाहैबाय not having a question for the interviewer जेरै आं दहाय बुंदोंमोन it has to be two side conversation नोंथांनाव जेनुइनलि जुदि क्वेश्चन गैयाबा नो प्रब्लेम खिन्थु एटलिस्ट कम्पानिनि कालचार प्लस बे रलाव जुदि नोंथाङा हाबबाय बायोबा फिउचारा माबायदि नुहुरगोन नोंनिखौ बेफोरबायदि डाउट्स आरो बेफोरबायदि क्वेश्चन्सफोरखौ नोंथाङा क्लारिफाइ खालामनो नाजा मालाबाबो क्वेश्चन गैया होननानै दाथां आरो मोनसे खोथा जेला क्वेश्चन्सफोर सोङो मालाबाबो पर्सनल क्वेश्चन्स दा सों इन्टारभिउअरखौ when I'm blue, लास्ट पॉइन्टआ जाहैबाय नोंथांमोनहा इन्टारभिउ जोबखांनानै मालाबाबो सोरबा इन्टारभिउ लानायजों एग्रेसिभलि फल' आप दा खालाम नोंथांनि इमेल आइडि फन नाम्बार बिसोरनाव थाखाजोबो जुदि नोंथाङा इन्टारभिउखौ क्लियार खालामोबा बिसोर नोंथांखौ डेफिनेटलि कभार खालामगोन गेजेराव खनसे खननै चेक खालामनाया गाज्रि खोथा नङा नोंथाङा बेखौ खालामनो हायो खिन्थु सप्तासेयावनो खनब्रै खनबा कल्स दा खालाम बार दा सोंहर इमेल्सआवबो कल्सआवबो मेसेजेसआवबो बे मिस्टेकखौ नोंथांमोनहा दा खालाम माब्लाबाबो आसा खालामो नोंथांमोना बेबायदि टिप्सखौ गोसोआव लाखिगोन ओमफ्राय इमप्लिमेन्ट खालामगोन इन्टारभिउआव थांनायनि सिगां नङाबा जेला नोंथांमोनहा इन्टारभिउनि थाखाय प्रिपेयार खालामो दा बेफोरथ' जाबाय डुज एन्ड डोन्ट्स अफ एन इन्टारभिउ खिन्थु नोंथांमोनहा मेइन पइन्टआ मा जाहैबाय साबजेक्ट मेटार एक्सपार्ट जानांगौ नों मा खामानि मावनो थांदों बिनि प्रिभियास एक्सपिरियेन्सेस प्लस नों मा टेबोलाव लाबोनो हागोन ओमफ्राय नोंनि रेटिंआ जेन'बा नोङो मोनसे साबजेक्टआव 1 निफ्राय 10 आव 10 being the highest नों मफाय स्कर खालामो जुदि 9 बा मोजां खोथा खिन्थु नों जुदि 9 बादि कन्फिडेन्ट जाहैयाखैबा आरो सोलोंनो एसे दंबावोबा एनश्योर दैट नोंथांमोनहा बेखौ सोलोंनानै थां होमबासो नोंथांमोनहा इन्टारभिउआव कन्फिडेन्टलि एन्सार खालामनो हागोन if I cry alone when I आंखौ दामानि लोगो मोनथारा डिजिटाल लोगोफोरजों ए नम्बाजिया सा बनाने नागिरदों सा दुनिया में तेरे से अच्छा चाय कोई नहीं बनाता बेबे हाँ वो वाली सा बनाने नहीं सा मन लंबाई ली जहाँ लेमन टी नम्बाजी बनाने नम्बाजी सा रॉब बनाया पूरी बनाना तो बस ओमफ्राय
नोंथांमोनहा बेबायदि भिडिअ बानायजानो लुगैदोंबा खोन्था आंनो फिउचाराव आं बिदिनो फिसा फिसा 3 मिनिट 4 मिनिटनि भिडिअ नोंथांमोनहानो बानायनो हागोन दे होमबालाय माथोबाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन लोगो मोनफिनगोन मोजाङै गाबोनथ' बन्द' समफोरबो बन्द' लोगो मोनगोन मोजाङै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye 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 bye. लोगो मोनसिगोनलै Will you forgive me if I do?